हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ दासान्दि नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि बोर सारस्रिनाय आरो इसोरनि अननायाव ओमफ्राय आङो दिनै मा भिडिअ लाबोनो मानो माने मोनसे कुइसनखौ आं माने बिराद गले मोनदों आरोना मोजांबो मोनदों गाज्रियै सोंहरनायबो मोनदों बेखौनो आं नोंथांमोननि सेराव आं दिनै शेयार खालामनो सानबाय माने फोरमायनो सानबाय आरोना जे कुइसनानो जाबाय 6 बोसोर मानि जाबाय दासिमबो बेबी लायाखै मोजां नुवा नोंसोरहा बेबी दंना गैया ओमफ्राय खायसेया बुंहरदों सेंग्रा गोरलै सिख्ला गोरलै बायदि थाबाय थानोसै नामा गथ' खांला नामा ओमफ्राय खायसेयाथ' माने ओरैबायदि गाज्रि सासे फंबाया आंखौ बुंहरदों माने नोंथांमोननि सिगाङाव बुंथावा आरोना बे सोदोबखौ आं नोंथांमोननि सिगाङाव माने बुंनो हाया माने आङो स' दुखु मोनो माने सोर लुबैयाना रायजोफोर हाबा जानायनि उनाव बयबो बिमा बिफा जानो लुगैयो सासे गथ'नि मोखां नुनायखौ बयबो हास्थायो नाथाय भाग्यआवबोथ' थानांगोन भाग्यआव जुदि गैया नों जेसांखि नाजा जेसांखि हास्थाय नों मोना आं बेखौ फोथायो जोंबो लुबैयो पेरेन्टस जानो जोंबो लुबैयो बेबी सासेनि बिमा बिफा जानो बा गथ' सासेनि मोखां नायनो जोंबो लुबैयो जेब्ला जों 2016नि 22 आगस्टआव हाबा जादोंमोन जों बोसोरसे माने प्लेनिं खालामाखैमोन बेबिनि थाखाय नाथाय बेनि नेक्स्ट इयारनिफ्राय जों हाजारबार माने ट्राइ खालामबोदों दिनैसिम खालामबाय दं जेसांखिनि समाजनि जोंनि जेरै लकेलाव जिबायदि खालामोना नेम खान्थि बा माबा मोनसे फोथायनाय माबा खासिनि गाननाय ताबिज गाननाय जों बेफोरखौबो ट्राइ खालामबाय मुलि जानाय बिनि सायावनो जों डक्टर ट्रिटमेन्टबो लाबाय किन्तु गैया जों दिनैसिम माने मोजां रिजाल्टखौ मोननो हायाखै गुड निउसखौ मोननो हायाखै दुखु मोनो गोरबोआ गाबखाङो सम जे जों जिउआव माने साननाय फैयो आरोना बे जेन'बा जों बिमा बिफा जानो हामानाय नंला नामा होननानै जों रायलायलायो सानैजों बोरायजों आंजों रायलायो जों सम गाबोबो जों सानैजोंनो माने माबा माबि बुंनानै आरो बुरखायलायनानै बे साहस होफिनो नङा बिदि नङा जों बायफ्लेबा बोरै जानो जों संसारखौ बोरै दैदेननो होननानै ओमफ्राय आं ओरैबायदि माने लाखि सानो गावखौनो जे बे जिउआव आं एसेबां मोजां लाइफ पार्टनार मोनदों जाय लाइफ पार्टनार आंखौ माने जाय जिउनि लोगोरि आंखौ जेरैबायदि सापर्ट खालामनांगौ सासे जिउनि लोगोरिया जेरैबायदि आंखौ साहस होनांगौ बिदि होयो अब्लाबो बायफ्लेयो सम बोराया बुङो जे नङा बेबी थाबाल' जे मानसिनि संसारा संसार जायो बे नङा बेबी गैयाब्लाबो जे मानसिया आलो गोजोनथ' माने थानो हाया अब्लाबो माने बिनि गेजेरावनो जोङो माने सुखुखौ नागिरनानै संसार जालांनांगोन होननानै आंखौ गोबां बुजायो बोरायनि बुजायनाय बोरायनि माने सापर्ट खालामनायाव आं माने गोसोखौ हमथानानै दाद जानानै थायो आंबो बिराद बायफ्लेयो आं सम बिराद बायफ्लेयो जे आं एसेबां आं माने खाफाल गाज्रि हिनजाव जों दिनैसिम बेबी सासेनि गथ' मोखां नुवाखै बोरैबा नाङो जिहेतु नोंथांमोननि सोंहरनाय जायफोरा मोजाङै सोंदों आं जेबो सानाखै माने बयबोथ' मिथिनो लुबैयोना खिन्थु गाज्रि रावै माने गाज्रि मायैनै बुंहरनायखौ आं एसे दुखु मोनो आरोना जिहेतु सासे मानसियालाय मानो ओरैनो थानोना 6 बोसोर मानि मानो थानो जे गथ' गथाय लायालासिनो मानो थानो 6 बोसोर मानि हाबानि उनाव बयबो माने बोसोरनै बोसोरथाम थायो किन्तु बिनि उनाव बयबो प्लेनिं खालामो स' जोंबो बिदिनो बोसोरसेनि उनावनो जों प्लेनिं खालामदोंमोन नाथाय मोनाखै मा खालामनो ना जिहेतु आं बायदि जायफोरा माने फेस खालामनांदों बे प्रब्लेमाव गोबाङानो दङ किसुमानथ' 10 बोसोर 30 बोसोर 20 बोसोर जाबाय बिथांमोना दासिमबो खुदिया गैया अब्लाबो नाजाबाय थायो बेफोरखौ साननानैनो जोंबो माने साहस मोनो जे मोनगोन माने खोमाथ' नङा जों मोनगोनखौनो माने आसा खालामो नाथाय मिथिया
खाफालावबा दंना गैया खाफालाव गैयाबालाय नागिरबालाय बहा मोनोना बयबो लुबैयो हाबा जानायनि उनाव माने सासे गथ'नि मोखां नायनो पेरेन्टस जानो बयबो लुबैयो जोंबो लुबैदों जोंबो लुबैयो आरो लुबैबायबो थागोन नाथाय बे खुसिनि गेजेरावनो सरि बे दुखुनि गेजेरावनो जोंहा मोनसे माने खुसिनि बाथ्रा आरोना जोंहा रानि सासे मोनबाय बिजावजालिया सिगां राजामोन दायो रानि मोनबाय स' बेफोरखौनो जों गोजोनो जे जोंहा दङ सोरबा न'खराव दङ जोंहा गैयाबालाय मा जानोना बिबनांनियाबोथ' जोंनिनो बिदि साननानै जों माने इन्जय खालामो आरोना माने खुसि जायो आरोना बेफोरखौ लानानैनो नायनोसै बायसान्स जुदि आंनि गोरबोनिफ्राय जुदि आं जोनोम होनो हामारा अब्ला एडप्ट खालामगोन होननानै जों सानदों रायलायबाय थायो जों सम सम ओमफ्राय जोंहा रानि सासेबो दङ खिन्थु जों बेखौ फरायहोदों माने राव रोङामोन नालाय बर' राव रोङामोन बेखौ माने बर' हस्टेलाव दोनदों जोङो ओमफ्राय बियो दा क्लास 5आव मोनबाय बेखौ जों फोरोंगासिनो आं बिनि बागै माबोरै मोनखो बे रानिया जोंहानाव माबायदि फैखो आं बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन मालाबा स' जोंहा दङ रानि सासे दङ गावनि जोनोम होनायाल' जे फिसा बे नङा नों सासे गथ'खौबो जुदि गावनि फिसा बायदि खाङो बेबो गावनि फिसायानो जायो आं बिदि सानो आरोना आंनि साननायाव नोंथांमोननि साननायाव आं मिथिया जे आंनि साननायावथ' गुबुननि फिसायाबो आंनि फिसा होननानै आं सानो आरोना जिहेतु बेखौ माने फेदेरै फोलावै जिहेतु मोजां गियान होनानै मोजां सोलोंथाइ होनानै बेखौ दावगालांहोनायासो मेन बाथ्रा होननानै आं सानो आरोना आंनि बायदिब्ला स' आं नोंथांमोनजों मालाबा शेयार खालामगोन ओमफ्राय भिडिअ'आ गोलावथार जासिगोन ओमफ्राय स' आं नोंथांमोना सोंहरबाय आं गोजोननायबो मोनबाय जे नोंथांमोनजों शेयार खालामनानै आं गोसोखौ एसे रेजेंबो मोनबाय नङाब्ला माने बहुतानो सोंहर आरोना मानो बेबि गैया मानो लायाखै एफा गोबाव जाबाय गाज्रि नुयो सेंग्रा सिख्ला गोरलै बायदि बिदिनो थाबाय थानोसै नामा होननानै मोजाङाबो बहुद सोंहरो जायफोर मोजाङै सोंहरदों थेंक इउ स' माच आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै फोरमायथिबाय आरो जायफोरा गाज्रि मायैनो सोंहरदों एसे साननानै नायनांगौ आरोना जिहेतु माबा मोनसे प्रब्लेमावबो थानो हागौ होननानै बिदि जुदि जों बुंहरोब्ला बांसिन दुखु मोनगोन होननानै आं माने मालायखौ बिदि गाज्रि रावजों सोंखारि हरनो बा गाज्रि रावजों सोंहरनो मोजां रावजों सोंजायोना बेखौनो आं बुंदों आरो दुखु मोनो जों एफा गाज्रि बुंहरो किसुमान गाज्रिद्रायथ' नङा माने बुंहरो सेंग्रा सिख्ला गोरलै बायदि थाबाय थानोसै नामा बिराद समायनाय मोनथारबाय नामा बिदिखौ माने दुखु मोनो आरोना जितु जि प्रब्लेमजों जों फेस खालामनांदों बेखौ माने नैबेयावसो मिथिगौ आरोना जेबो नङा थाखायो बिदि जाथोनि मानसिना जेबो नङा स' आंबो गाज्रि मोनाखै माने नोंथांनि आखुआनो नोंथांनि सिनायथि आरोना जायफोरा बिदि माने प्रफाइल गैया दे बिथांमोना खिन्थु प्रफाइल गैया बिदि जायफोरा माने नेर'यै सोंहरदों आरोना बिथांमोननि प्रफाइल गैया स' जियानो जा जेखियानो जादों आं दिनै शेयार खालामबाय जोंहा खिन्थु जेबो प्रब्लेम गैया जों डक्टरनाव देखायबाय जेबो प्रब्लेम गैया जेबो माने माबा गैया गासैबो रिपर्टआनो नर्मेल खिन्थु मानि थाखाय बेखौ मिथिला आरो मानि थाखाय जों दिनैसिम पेरेन्टस जानो हायाखै बेखौ मिथिला बोरैबा नाङो जिहेतु नोंथां अब्लाबो जों बेफोरबायदिनि गेजेरावनो जों माने खुसियै थानो नाजायो आरोना दुखु खालामबालाय माथो जानोना जिहेतु दुखु खालामबाबोथ' जों दुखु खालामबाय थाबाबो जे जों पेरेन्टस जानो मोनगोन बे खोथा नङा जिहेतु दुखुनि गेजेरावनो जों सुखुखौ नागिरनानै लानो रोंनांगोन गावबा गाव आरो नों बिमा जानो हायाखै नों बिफा जानो हाया होननानै जों नांलाय खमलाय जानानै गावनि संसाराव गावनो अर फोजोंना लानायाथ' जोंनि मुर्खामिनि खामानिसो जागोन ना आरो किसुमान थायो बिहाव बिखुनजोफोराबो बिदि खिन्थु जोंहाना बिदि नङा जोंहानि आइ आफाया जोबोद मोजां जोंहानि बिहाव बिखुनजोआ जोबोद मोजां बेफोरखौ जेबो माने फर्स खालामा आरोना जे बिहामजोआ जोंहा गथ' गथाय मोनाखै बेलेग हिन्जाव लाबोना होफैनोसै बेलेग बिहामजो लाबोनोसै बिदि नङा आरोना किसुमान थायो नुयो जोंनि बर' समाजावबो खिन्थु बिदि जानाङा आरोना जिहेतु गथ' गथाय थाबाल' जे संसार जायो बे नङा नंगौ जोंनि सिनायथि थालांनाय नङा बे सैथो बाथ्रा खिन्थु बिदि होननानै जों गावनि संसारखौ गावनो माने गावनि फिसालानि संसारखौ गावनि
फिसाजोजों समाननि संसारखौ जुदि धंस खालामो बेफोर माने मोजां बाथ्रा नङा आरोना स' बिनिखायनो आं सानो मा गथ' गथाय गैयाबाबो माने मोजाङै आलो गोजोनै माने गोरोबलायनानै रायजो जालांनायासो मेन खोथा आरोना स' भिडिअआ जोबोद गोलावथार जाबाय बुङो माने ओंखारलांगौ दिनै आं बेखिनिखौनो शेयार खालामबाय नोंथांमोनजों आरो जायफोरा मिथिनो लुबैदोंमोन आरोना बिथांमोनजों आं शेयार खालामबाय आंनि लाइफनि खोथाखौ आरोना खालामा सानदोंमोन आङो भिडिअखौ नाथाय खालामनांगौ जाबाय मानो होनब्ला बारंबार बुहुदानो सोंहरो आरोना खिन्थु मोजाङै बांसिन सोंहरो आं बिसोरनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि लाइफनि बाथ्राखौ मिथिनो लुबैदों मा जाहोननि थाखाय नङा होमबा आरो जायफोरा माने निरुयै सोंहरदों बिसोरखौबो आं थेंक इउ जियानो जा स' गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअ जोबजासिम थाफानायनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ गोजोन्थों